आनैया उन्दुबाय बिबारि? औ आब' उन्दुबाय। ओमफ्राय आब' आनैया मोस्रोमखौ लिंनो होदोंमोनलै। मोस्रोमाथ' दाखालिल'सो थांदों। दाबा बिसोर न'निफ्राय फैनो होगोन ना होआथाय? औ बिखुनजोआलाय बाथ्रा खोनासंहोगोन आरो। बेनोथ' आं लिंनो बादोंमोन। ओमफ्राय दा आनैया ब्रा ब्रा लिंनो होथारदों, नायनो लुबैसोदोंनो। होमबालाय खेबसे लिंनाय नाय आरो। फन खालामनायगोन र' आङो। दानो खालामनाय? र' होमबालाय खालामनि। आनैयाबो रायज्लायगोन होनदोंमोन। देनाय नोङो रायज्लायग्रोनाय। र' होमबालाय। हेलौ आब'। मा खालामदों मोस्रोम? बोरै दङ, मोजाङै दङ ना? औ मोजाङै दंथ'यो दे आब'। माथो सानथामानि जाबाय फनखौनो खालामाखैमोन। खालामाखैयानो दे, ओरैनो खालामनो होननानै खालामाखैमोन आं। ओमफ्राय मोस्रोम, जमुना बिमा आनैयादि जोंहानाव फैगोन होननाया फैबाय, दहाय फैदों। फैबाय? ओमफ्राय ओंखाम जाबायना जायाखै? जाबाय, दा उन्दुना दङ। मा ओंख्रि संसोनाय? ओंख्रिया दालि, ओमफ्राय दाउ बेदर, ओमफ्राय ना फ्राय खालामदों, ओमफ्राय भिन्दि फ्राय। ओमफ्राय मोस्रोम, नोंखौ आनैया नायनो लुबैसोदोंनो। ओमफ्राय दा नोंखौ फैनो होदों। फैनो हागोन ना हाया? ब्रा ब्रा लिंहरथारदों नोंखौ। आंखौबा दा थांनो होगोन ना होआ? न'निफ्राय फैनाबो बारा गोबाव जाखायाखैना आंनिया। बेनोथ', दा आनैया नोंखौ नायनो लुबैसोदोंनो। 10 बोसोर जाबायना नुयिया। नायनोलाय आंबो लुबैदों र' आनैखौ। 10 बोसोर जाबायथ' र' नुयिया। दे नोङो नेर्सोननियाव सोंबानो जाबाय। औ सोंगोन दे। थांनो होबालाय थांसै। नोंजों मालाय आनैया रायज्लायगोननो, ओमफ्राय नेर्सोनजोंबो रायज्लायगोननो मालाय। माने नोंखौ नायनो बेसेबा गोसोखा आनैया। जोंफोरखौथ' नुखाबायना, ओमफ्राय दा नोंखौसो। नेर्सोननाव सोंगोन र' आं। दालाय होमबालाय उन्दैफोरा न'आव दंना गैया? गैथ'आ र', दहाय ओंखारलांदोंमोन। फैबाथाय सोंबानो जाबाय, मोजाङै रायज्लाय आरो। बुंबानो जाबाय आरो आनैया आंखौ ब्रा ब्रा लिंहरथारदों होननानै। 10 बोसोर जाबाय नुया, बेनिखायनो नायनो लिंहरदों होननानै बुंबानो जाबाय आरो। फैनो होगोन खोना दे। थांनोलाय होगोन र' होनाया बियो। नाथाय आंना बिखुनजोआसो। थेवब्लाबो नेर्सोना थांनो होबानो थांगोन आं। बिखुनजोखौबो बारा केयार खालामबाय थायालै। नंगौ नामा? औ आजिखालिथ' सनियाखौबो समान समान बुङो आं। नङाबा बांद्राय लेबेल देखायोलै। थेवब्लाबो बाराद्राय रांखि रखम देखायनाङा आरो। अबाव रांखि रखम देखायनो? देखाया। बुंनांगौखिनिखौ बुङो आरो। बांद्राय आब्रिबो जाना थानाङा, बांद्राय सायावबो थांनाङा। जागोन दे। दे होमबा दा आङो लाखिथ'नोसै, एसे उन्दुनि र'। ओमफ्राय दा नोंसोरो मोजाङै रायज्लायबानो जाबाय नेर्सोनजों दे। औ जागोन दे आब'। थांनो होबाथ' गाबोननो थांगोन आं। आनैया थागोन ना सप्तासेसो? थागोन खोना आनैया। थाया होनबाबो लाखिगोन, सप्तासे नङाबाबो सानब्रै सानबाखौ लाखिथारगोन आं। लाखि। दे होमबा लाखिबाय। ओमफ्राय माथो ओंख्रि जानाय नोंसा? जोंहाना दिनै अनला खारैजों दाउमोनलै। बा गोथावानो माथो। आङो नोंनि संनाय बेदरसो जानो लुबैसोदोंलै आब'। दे जानो हागोन दे फैबाथाय। दे होमबा। औ दे। न'आव थांनो होनायबा हामगौमोन। आब'नि संनायबो बेसे जानो लुबैना दंखायो आङो। फैबाय नोङो? अबाव थांनायमोन? बांद्राय गरम मोननायखाय थान्दा लोंनो थांदोंमोनलै आं। गरम मोनदों होननानै थान्दाखौ लोंबाय थानाङा, लोमजागोन। बथलसेबो लोंबावाखै आं। दे बारा लोंबाय थानाङा। ओमफ्राय सना। मा सना, मायबा जानो लुबैदों नामा? माबा, जोंहा मायनि हिन्जाव आनैया आलासि जानो फैदों जोंहानि न'आव। बेसेबा गोबावनि उनाव फैदों आरो। गोबाव माने बेसेबा बोसोरनि उनाव। दिनै 10 बोसोरनिबो बारबाय। ओमफ्राय दा आंखौ बेसेबा नायनो लुबैथारदोंनो। आब' आगैमोनखौ नुजोब्बायना, आंखौल'सो नुवाखै। आंखौ बेसेबा नायनो गोसो दङनो। ओमफ्राय दा आंखौ लिंहरदोंनो न'आव। थांनि दे सना। नङाबा आनैया बोरैबा मोनगोन ना, गाज्रि मोनगोन आंखौ नायनो लुबैथारदोंनो। नोङो थांस्लायस्लाय बिसोरखौ जोंहानाव फैनो होआखै मानो ज'नो आलासि जानो? बिदिबाबो जागोन जानायालाय। औ मोजांसो जागोन, नोंसा आनैयाबो जोंहानि न' नुगोन। आं बुंनोनो बावदों बिबारि आब'नि सिगाङाव। फन खालामनानै बुंहरबानो जाबाय। दा दसे थाना हरगोन र', आब'आ दा उन्दुदों खोना। ओमफ्राय आङो आब'नि बेदर संनाय बेसेबा जानो लुबैना दंखायोमोनबो। आब'खौ लाबोफानो होगोन आं संनानै। दे लाबोनो होबानो जाबाय। एसे बुरजा लाबोनो होबानो जाबाय, जोंबो मोनजानायबा एसे। जागोन दे जागोन। नोंसा आब'आ जा गोथाव गोथाव संनो रोंखागौलै, नोंनिस्रायबो रोंसिनगौ। होमबालाय जों आब'खौनो लाबोनांगौमोन नोङो। फालतुलै नोंबो। दे उन्दुआ नामा नोङो दिनै? दहाय उन्दुनो ओंखारदोंमोन, ओमफ्राय दा उन्दुनो ओंखारगाबाय। नंगौ। बिब'जों रायज्लायनो मोननायखाय उन्दुनो ओंखारगाबाय आरो। बिदिनोथ' खोना। नोंहा उन्दुआबा था, आंहा उन्दुनोसै। दे उन्दु, आंहा गस्ला सुथाबनो दङ, ब्लाउस सुथाबहैनि आं। दे। बा मार गरमलै दिनै। उन्दुनो ओंखारसोबाय, उन्दुनोसै आं।
बया उन्दुखाबाय रखरा बा बिसनाया जि लेबु लेबुखा आजादि उन्दुबाय था सिखारनोनो बादोंमोन आंनि बिसनायाबो बेफोरबायदि जानायमोनबा केमान आरामसे उन्दुबाय थानो हागौमोन आं सानफ्रोमबो नाथाय आंथ' बिसानियाव उन्दुनो फैयाखैना बदला लानोसो फैदों जागोन सानसेबाबो आंनि न'आबो बेफोरबायदिनो बिल्डिं जागोन बिसनाफोराबो बिदिनो लेबु जागोन एसि गोनां जागोन सानसेबाबो जागोन आं मिथिगौ मानो होनबा भगबाना आंखौ जोबोद अनखायो ओइ बावनासो दंमोन माथो मोस्रोमखौ फन खालामनो होननाया खालामनांगोन बेखौबो लिंहरथारनांगोन बिसोरखौ बिस मुलि जाहोनानैनो बुथारनो फैखादों आङो लिंहराबा जागोन नामा मोस्रोमखौ गासिखौबो ज'नो बुथारखागोन आं बिसोरो बिब' बिफं साथामखौथ' बुथारखागोनानो बिबथैनि फिसाजोखौबो गारा रखर बुथारखागोन आं साब्रैखौबो मोनसे हाखरावनो फबना दोनजोबगोन आं खाथियाव न'खरबो गैया बेसेबा मोजांखा बेथो आंहाबो सानसेबो टेनसनानो गैया र' मोखां आथिं आखाइ सुहैग्रोनि बिनि उनाव मोस्रोमजों गोदै रायज्लायफ्लानोसै गोदै रायज्लायफ्लानानै लिंहरनोसै माथ' होनबा आंखौ सहस सानना लादों बिसोरो आंनि 100 फैसाखौ लाखिनानै दा थैसिगोन ना बिसोरो आंनि आइ जमुनाखौ सोबानानै दा थैसिगोन ना बिसोरो दे मानिना लादों दे जोंनिया एसे गोरोन्थि जादोंमोन केन्सार बेमार जायैखौनो जानाय होननाया थेवब्लाबोथ' जमुनाया एसेबां गोबावनि उनाव बिसोरनो आलासि जानो थांदों बिसोर सोबा नाङाना रायबाबो बेलेग बाथ्रामोन आं रायबाबो जेबो मोननाय नङामोनलै सोबानायखौनो जोबोद दुखु मोनदों आङो ओमफ्राय रागाबो जोंदों आरो गोसो गोरबोनिफ्राय गारा रावखौबो मासुदाय लाइमोन आब' आं थांसै दे होमबालाय थांदो मोजाङै रायज्लायबानो जाबाय आब' लुदुमि आब'आ ओंखारनानै नेबाय दं आंखौ थांसै आनैयाबो सिखारबायना सिखाराखैथाय सिखारबाय मोखां सुनो थांदों बियो आंखौ सकआव थांनो होनना बुंबानो जाबाय सोंबाथाय दे जागोन दे मास्टारनि बिबारि फागिनालाय अबाव थांनो ओंखारलायखो आरो मोजाङै रायज्लायनो नागिरबाय अबावबासो थांनो ओंखारलायबाय बै खर' लावदुमानो लिंफैदोंमोन खोना दहाय भागेन अबाव थांनो नागिरदों सकआव थांनि र' आनै थाथ'दे नोंसोरो सकआवलाय मानो थांनो ओंखारलायखो आरो लुदुमि आब'आ लिंदों र' आंखौ दहाय फैनाय सिख्लाया ओमफ्राय खर' लावदुम दंमा ना औ आनै आंहा नोंजों रायज्लायनोसो नागिरबाय मानोथ' मा बायनो थांनो नागिरदों बिलाय मिन्थिया खिन्थायाखै आंनो दे थाब फैबानो जाबाय मोस्रोम भागिनखौ फन खालामबाय औ खालामदोंमोन र' खालामनायालाय ओमफ्राय दहाय उन्दैफोरा गैयामोन ओमफ्राय दा खालामफिनगोन र' सोंगोननो बियो उन्दैफोरनियाव फैनो होगोन ना होआ सोंलायगोन आरो बेखौनो औ माने दाखालिल'सो फैदोंमोन ना होमबा फैनो होआबा फैला होमबा बियो मिन्थियाथ' दा आनै आयौ हौवाया फैनो होआबाथाय आं जोबोद दुखु मोनगोनहाय मानो होनबा एसेबां बोसोर नुवाखै आं गथ'खौ दिनै 10 बोसोरनिनो बारबाय नायनो बेसेबा आसा थागोनलै आंनिया भागिन लिंथार दे मोस्रोम भागिनखौ लिंथार नोङो मोजाङै बुंदोंना बुङाखै बाथ्राफोरखौ बुंदों दे आनै बुंदों माने लिंथारनांगौमोनहाय भागिन जावायसेबो गैयाना दा फैबाथाय मोजाङै रायज्लायगोन दे जावायसेजों ना औ आनै दे दा रायज्लायगोन दे दा आङो थांनि रस'गआव आब' आंखौ नेगासिनो आनै दे भागिन थाब फै दे थाब फन हरनांगौ बिसोरखौ औ जागोन दे होमबा आनै नोङो टिभि नायथ' दे साबधान इन्डियासो नायगोन आं दे लाइमोन भागिन टिभिखौ लगायना होनाय आं रोङाबो ना टिभिखौ लगायनो जागोन दे आनै लागायना होगोन इसेबां मोजाङै रायज्लायनो होननानै सानबाय माबा सकआवनो थांलायनो जालायबाय आरो आंनो हरनोसै खोनालै नाङा दे बिब'आ बुंबाथाय एसे जुर जागोन दा नांथ'ला दे बिब'आ फैग्रोथों आनै मा सानबाय थाखो मायबाफोर टेनसन जादों नामा जेबो टेनसन जायाखै माने आं सानदों मा न'बा दा ओंखाम जाबायना जायाखै माबा खालामबाय दं होननानै मबाइलाबो रिसार्जबो गैयाना जोबना होबाय दिनै नङाबा बेनि मबाइलजोंनो फन खालामना होनि र' नङाबा नोंनो फन खालामाखै मानो सोरखौ मोस्रोमखौ आङो दा खालामथ'ला दे आनै बिबारिया फैग्रोथों नाखाथि र' आनै आङो नोंनो साबधान इन्डियाखौ लागायना होनि र' बारा दिन गैला र' बेथि नोंसोरखौ ना ज' बुथारनानै ज' मोनसे हाखरावनो फबना दोनगोन रखरा नोंसोरखौ जेखि जायाबाबो बुथारना गालांगोन आं नङाबा आं गावखौनो मानसिखौनो साननाय नङा रखर आं मानसियानो नङा नोंसोरखौ जुदि बुथारनो हायाबा
मानो दाबो फैला? थाब फैनो होदोंमोन आङो। मानो एसेबां गोबाव खालामखो? फैलासो खोना। आंखौ थगायदोंसो खोना फाग्रेबा फैगोन होननानै। आंखौ ब्रेकआप होनो नागिरदों बिबार आगै बियो मिथिगौ ना? नङाबा बियो फैगौमोनानो। 1 घन्टायानो जाबाय दाहालागै फैला। आबौ गाबाय थानाङा फैगोन खोना दे। बेस्थ'बो जानो हागौ। मिथिलालै फन खालामबाबो रिसिभखौनो खालामा। बिदि थगायनांगौ आरो फैगोन होननानै। दे फैगोन खोना दे आबौ दसे उनाव। नों गाबनाङाना आबौ। गाबफ्लाङोलै आगै। दिनै 6 बोसोरानो जाबाय जों फैना मोजां मोननाया। बिदियाव आंखौ बियो गारबाथाय आं जोबोद दुखु मोनगोन। बियो जुदि आंखौ गारगोन होनना सानदोंमोनबा मानो मोजां मोननांगौ? नंगौ नंनायालाय आबौ। नुदोंना बिबारि? बिनिया गोसोआनो सोलायबा आं मिथिगौ। सोरबा गुबुन सिख्ला मोनबाय खोना बियो बेनिखायनो आंखौ बावगारबाय। आं फाग्रेनि अनगा बोरै थांना थागोन बिबारि आगै? थांना थानांगोन नोङो आबौ। बियो गारबानि दि नोङो थांना थानो हाया बेफोरबायदि नङा। थांना थानांगोन नोङो आबौ। मिथिला दे आरो आगै। दे आबौ एसे बेस्थ' खोना बेनिखायनो फैयाखै। फैगोन खोना दे। बिबारि आगै नोंनाव फाग्रेनि नाम्बार दङ ना? दङबा फन खालामनाय। आबौ बेस्थ'सो होनना बुंदों माथो। नुदोंना बिबारि? बियो सोरबा सिख्लाजों रायज्लायो आं मिथिगौ। थु बिबारि आगै थांसै थु बेनिफ्राय फैला बियो थगायसुलाया। दसे नेबावनि नामा आबौ? फैगोन खोना? फैयालै फैया आं मिथिगौ। थुदो होमबालाय। लुदुमि र' अबाव थांनो नागिरदों? फाग्रेब नोङो फैबाय? औ र' थांथ'नाङा। लोगोफोर भिडिअखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय। भिडिअखौ जुदि नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालाम दे लोगोफोर। लाइकआनो फैथारला माथो नायनो बाबाय नामा? दे लोगोफोर दिनैनि भिडिअखौबो एसेयावनो फोजोबनाय जाबाय दे। भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक हो दे लोगोफोर बावनाङा। दे होमबा लोगोफोर थाथ'लायदो दे। थेंक इउ।